हेलो गुड मर्निं खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैनि दिना आमथिसुवा दिनैनि दिनाव बर'फोरा गामिनि लामानि हाग्रा बारि खना खनलानि हाग्राखौ दानस्रांनानै लायो मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव हाग्राफोरखौ दानस्राङोब्ला हाग्राफ्रा थाब रज'फिननो हाया होननानै बुङो बेखौ फोथायनाय दङ आरो दिनैनि दिनाव बर'फ्रा दुब्लिनि खामानिफोरखौ मावा जेरै हालौनाय माइ गायनाय बेफोरखौ दोनथ'यो दिनैनि दिनाव फुर्ति खालामो बर'फोरा सोरबा जौ लोङो सोरबा फिथाइ सामथाइ जायो सोरबा रंजायो सोरबा बाजायो बिदिनो दिनै जोंनि गामियाबो मोनसे थांखि लादों बोराय सेंग्रा जयैनो फुटबल गेलेगोन रंजागोन बेदर जागोन दानिया नै हाग्राखौ एवनानै लागोनसै आंबो सिखा लाखाबाय नै udah बेफोरो सेंग्राया गावनि मोखांखौ केमेरायाव दिन्थिनो लाजिबावो मोखांफ्रानो खुरिया पारियाबा बहाथो केमेरायाव फैनो हानो आयंआ गावनि बोराय देहाखौ लानानैबाबो खामानि मावनो हायाबाबो नुजाफैदों बेनि ओंथियानो जाहैबाय आयंआ जोंखौ हेफाजाब होदों थुलुंगा होदों आरो लोगोसे इन्टारेस्ट खालामनो थाखाय नुजाफैदों नै खान्थाल जानायावथ' नैबे बिथाङा एक्सपार्टखा साथाम मावो 10 जन 20 जनानो नायनानै थायो मा बुंनो नागिरदोंमोन आं बुंनो हायाखै नै जोंनि आबौ बियो बेफोरो जाहैबाय सालाक मानसि एक गोली में दो शिकार बिथाङा ओजों खामानिबो मावनो फैदों आरो नै ओंख्रिबो जगार खालामदों बिसिजों अनजानायनि साला जिरायनाय खालि जिरायनाय 5 मिनिट मावो 15 मिनिट जिरायो साथाम मावो 10 जना डायलग होयो बिथाङा किन्तु पुरा प्रेसार दङ हाई प्रेसार नै आयंआ गोदोनि दमखौ लानानैनो दाबो दुगा दाबो बल जोनायाव गावजों रावबो हायानो हाहा
नै साहा लोंजेनबाय सोरबा सोरबा खान्थाल जाबाय खान्थालखौथ' जाखागोनानो मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनानो जाबाय खान्थाल जानायनि दिन थाइजौ जानायनि दिन फिथाइ सामथाइ जानायनि दिन लोगोसे बयबो फुर्ति खालामनायनि दिन रंजानाय बाजानायनि दिन आंहालाय खुबैदोंसो बयबो मुखुब जानायाव नाथाय आंहा केमेरा खेबनानैनो जानायनि टाइम गैया नैबे बिथाङाबो जादों संख्रि सामब्राम लालायबावदोंसो बावसो लांफैलाजोब्बाय बबेयाव लायनो गैला खान्थालानो नै दाना दै गाज्रियाबो सफैबाय बयबो लाबाय बेफोरखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोन बियो बर'नि मोनसे एंगारनो हायैसो बुंनांगौआनो जाहैबाय एंगारबा एंगारनो हायो खिन्थु बर'नि गासिबो फोरबो गासिबो एभ्रिथिं जेरावबो थायो गाज्रि दामोन लोगोफोर खस्थ' खालामनायखाय एसे लाबाय बिथांमोनहा नाथाय बियो मोजां बुस्थु नङा बेखौ लोंनो नाङा बेखौ लोङोबा ओंखाम बारा जाफ्लाङो लुग्राया सोर बेलाय रुग्राया दा रानै मानसिफोरनो राननानै होनानै गावहानो थंसा जाबावगोनसो नै बिथाङा बिखाखौ दासो सुग्लायनाय मोनदों आरो नै आयंआबो दासो गोजोनग्लायनाय मोनदों